Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय जाहैबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दिनैहाय हैप्पी ईस्टार सानडे। हैप्पी ईस्टार सानडेनि गोजोननायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनैहाय बालाझार गमाटआवहाय ईस्टार सानडेनि मोनसे प्रग्राम दङ। बे प्रग्रामावनो आं थांगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बे प्रग्रामाव फर्स्ट पोस्ट कम्युनियन बो होनाय जागोन। कम्युनियन ट्रेनिं लाग्राफोरनो होनाय जागोन। बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबाय। खस्थ' लानानै फैनांदोंब्ला जोङो फोथायो बिसोरनि गासै दुखु खैफोदखौ नों बिमाया खोनासंनानै बिसोरखौ मोजाङैनो बे समाव नों बिमाया दैदेनना लाबोबाय। आरोबाव जों नों बिमायाव आसा खालामगोन नों बिमाया हरनि बिनाय Aisani onai aro lotha juni ko sinten dan serbajak berkata history siberi mengabai apa jangan sudah silau terbaik से बड़ा मना रहे हैं जोंनि श्रेष्ठ गिर्जानि बयनिख्रुइ देरसिन फोरबोखौ मानिगासिनो दं। और ये जो हम लोगों का पास्का पर्व है आरो बे जोंने फार्स्ट हाफ
हम लोग का कैथोलिक धर्म के लिए बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है, जोंनि ख्रिस्ट धोरोमनि थाखाय बियो बिराद गोनांथार। क्योंकि क्रिसमस तो सब कोई मनाता है, पूरा दुनिया मनाता है। मानोना जोनोम धोरोमाखौ ख्रिस्ट जोनोम धोरोमाखौ बयबो हादराव बयबो मानियो। किंतु हम लोगों का जो पास्का है उसको पूरा दुनिया लोग नहीं मनाता है अच्छा से। नाथाय दिनैनि पास्का फोरमाखौ मानसिफोरा बेखौ बयबो मानियो। Wabah be sikhang tinai sanau jeng be muafar ko rong janai jeng bi bamai ko nazar jaini gilejan jeng nani girjaya pagam saya jeng be ko jani guru kristoni mungai biya amen guru nang saya laga se tha nani bai ko ko jao dikha nani modum jiana sani khagai boli baunai jalan. Ini janai di nau biar kurai kulabai arba biar nangkau hambai arba hambai bai kurai kau gauni selung sudrafo no hambai arba bumbai nang ser boibo bikola arba ni bailang biar ni thoi kurai benar jeb na be rai thoi jenan sani arba ni bapa ni mai thakai boy pajana jaga angkau besakhan no bikau kalambai ta. Jeni pothai naini miti soyo batra ko formaini. Ini kegiatan vision Arabinia baka juni ko se jania ga seman aro semane ya nangni no oglagrata apa is jug jog tara jase. Amin.